Hai guys, खुलुमबाय बयखौबो मुननिनि जा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदोंब्ला नायलांबाय थादो। आं मा खालामो, आं दायो मैगं खानो नागिरदों। जोंहानि फिसा बाया आंनि गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा अनजालि नोंनो ना नै गोलाव गोलाव लावनानै दंजोबो, बारा गैया एसेल'सो। एम्फौबो जाबाय। बेखौ आं अमा बेदरजों संगोन आरो उनाव देखायगोन आं, नायलांबाय था नोंसोरो। मबाइल हमना होग्राबो गैयाना, ओंखायनो हारसिंनो माबायावहाय दलावहाय दोननानै
बारो हमना होग्रा गैयाना हारसिं ओंखायनो जा खस्थ' जाखायो हारसिंहाय हारसिंनो हमदों मबाइलखौ आरो हारसिं संनांगौ जादों फारसे आखाइजों हमनानै फारसेजों
लाफाजों संना जायाखै, जादो। बांद्राय जोंहा मस्ला मस्लि जाया, ओरैनो सिम्पोलसो जायो, जेबो होबाङा। आंनि ओंख्रिया मोनबाय, लाफाजों अमा बेदर। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। जोबजासिम नायनायनि थाखाय। जाय जायाखै जादो संनानै। बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।